चिरां थागिर दन्दराव NDFB-नि XJSQB बाथौखौ गावनि आंगो गामिनि न'आव बरायनाय हाबाफारि सामलायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जाला डेभेलपमेन्ट ब्लकनि फोथाराव UPPL पार्टिया जयनिं सेरेमनि मेल खुंफुंदों। 21 नं सालबारि समस्तिनि सालबारि महकुमायाव UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि बिन'द मोसाहारि बिथांनि आर'जलाइ होनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। 22 नं कक्लाबारि बियाबनि बिजाथि प्रमद बर', धीरेन बर' आरो जोंसां ब्रह्म फैला जे बरगयारि बिथांमोना मसलपुर महकुमानि मावखुलियाव नमिनेशन लाइखौ गथायबाय। UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि शाहजाहान आलिया 20 नं मथनगुरि बियाबनि थाखाय नमिनेशन लाइ गथायबाय। बाक्सानि सामु हाथाइ जायगायाव कक्लाबारि ब्लक कमिटि UPPL नि बानजायना मोनसे जयनिं सेरेमनि फोरबो लानाय जादों। मथनगुरि समस्तिनि गण सुरक्षा पार्टीनि बिजाथि इब्राहिम आली बिथाङा 20 नं मथनगुरि बियाबनि थाखाय नमिनेशन लाइ गथायबाय। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलिना ब्रह्मआ। दा दं आबुं रादाब। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दानिया दं आबुं रादाब। चिरां थागिरि दन्दराव NDFB-नि XJSQB बाथौखौ गावनि आंगो गामिनि न'आव बरायनाय हाबाफारि सामलायदों। थांनाय 19 मार्च खालाराव NDFB-नि XJSQ कामान्डार B बाथौनि जोनोम जायगा चिरां थागिरि दन्दराव बरायनाय हाबाफारि सामलायनाय जायो। 7 बोसोर गोलाव समनि उनाव NDFB-नि XJSQB बाथौआ गावनि आंगो गामियाव आगान होफैनाय होनना मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारियाव चिरांनि गासै NDFB-फोरखौ BPF हान्जाया बरायो। बे बुब्लियावनो B बाथौ बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदि फोरमायथियो। बे समाव आङो गेदेर गोजोननाय बावदों आंनिफ्राय। आङो 7 बोसोर बारबायमोन आङो गामियाव आंगोनि आइ आफा आरो आंगोनि आबै आबौ आंगोनि आंनिनो असे आंगो लोगोफोरखौ लोगो मोनैया दिनै गासै आंगोनि गामियाव आंनि आइ आफा आरो आंगोनि बिनानाव आरो आंगोनि आबै आबौखौ लोगो मोनफिननानै आङो बिसोरजों गोदान सिमां सुजुदों। आंबो बिसोरबायदि लोगोसे गामियाव बिसोरजों रायजो जानो आरो फिन गोसो। बरायनाय हाबाफारियाव आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआबो नुजाथिनानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो दि सा 50 नि बांसिन सुबुंफोरा BPF-आव आखाइ गोरोबफैदों। 50 जननि बारा जाबाय दिनैहाय जेसेबां कर्मीफोर दंमोन दैदेनगिरिफोर दंमोन जिमान कर्मी আছিল आरो ই অঞ্চলৰ যিমান সমাজ কৰ্মী আছে আৰু বিভিন্ন দল সংগঠনৰ ব্যক্তিসকলেও 50 জনতকৈ অলপ বেছি আজি BPF দলত যোগদান কৰিছে। UPPL আছিল আফচুল আছিল আৰু আমাৰ যিখিনি NDFB-ৰ পুৰণা কৰ্মীবিলাক যে আছিল তেখেতসকলে যোগদান কৰিছে। बे बुब्लियावनो NDFB-R आरो NDFB-S-नि 100निख्रुइबो बांसिन केडारफोरखौ अरायथा गोजोन आरो दावगाथायनि थांखियै BPF हान्जायाव बरायनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। चिरांनिफ्राय फाखन गयारनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जाला डेभेलपमेन्ट ब्लकनि फोथाराव UPPL पार्टिया जयनिं सेरेमनि मेल खुंफुंदों। थांनाय 19 मार्च खालाराव खुंनाय बे मेलाव बाहागो लाफैदोंमोन UPPL नि आफादगिरि एबा कक्लाबारि बियाबनि बिजाथि प्रमद बर' आरो मिरु एबसुनि बारग'लेङि आफादगिरि मन्टु बर' बिथांमोना। आखाइ गोरोबफैनाय मेलाव बाहागो लानानै UPPL नि आफादगिरि प्रमद बर'आ BTC चिफ हाग्रामा महिलारखौ बाथ्राजों गाग्लोबो। এতিয়া মই মিছা কথা কোনে কৈ আপোনালোকক ক'ব বিচাৰিছোঁ। মই এপছুত আছিলোঁ ছাত্ৰ সংগঠনত মিছা কথাৰ মোৰ প্ৰয়োজনে নাই। এনেও মই এজন সংগ্ৰামী আছিলোঁ আন্দোলনকাৰী। মিছা কথা ক'ব দৰকাৰ নাই। দালালি বেপাৰী সেইবিলাক তেখেতেই কৰি থাকে। তেখেতৰ বহুত বেপাৰ আছে, হোটেল আছে, ক্ৰেচাৰ মেচিন আছে, হস্পিটেল আছে, বহুত বিজনেছ আছে তেখেতৰ। মোৰ সেইবিলাক বিজনেছ নাই। बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव आगोलनि बिसायख'थिनि सिगां समाव हाग्रामानि नंखाय बुंनायनि सोमोन्दै बुंथियो ओरैबादि। এটা মিছা কথা মাত্ৰ ক'ব বিচাৰিছোঁ মই। যোৱা ইলেকশ্যনত তেখেতে কৈছিলে মহিলাসকলৰ কাৰণে নতুন বিয়া হোৱা ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে কোনোবা যদি বিয়া দিয়ে মানে নতুনকৈ বিয়া হয় সোণা দিম বুলি পেলাই। আৰু অসমে যদি 1 তোলা দিয়ে তেখেতে কৈছিলে মই 2 তোলা দিম। পাইছেনে নাই সোণা? আৰু কৈছিলে ডাঙৰকৈ কৈছিলে আৰু 2-3টা বিয়া হ'লে আৰু বেছিকৈ সোণা দিম। সোণা পাইছেনে নাই? কোনোবা তেখেতৰ কথা শুনি যদি 2-3টা বিয়া পাতিছে ঘৰখন ধ্বংস হৈ গ'ল না? এই কথাটো তেখেতে ক'ব নালাগিছিলে। এতিয়া মই ইটোকে কৈছোঁ যে চিলিণ্ডাৰ পাইছেনে নাই? গেছ চিলিণ্ডাৰ চবে পাইছে?
मन्दिर मोननाय बादिब्ला बराय मेलाव एबसु पिपल जॉइंट एक्शन कमिटी फर बडोलैंड मुभमेंट आरो मोन्नैसो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा UPPL आव आखाइ गोरोबफैयो। खौरां बिजोंनि गेजेरजों UPPL नि आफादगिरि प्रमद बर'आ बुङो दि थांनाय 17 बोसोराव जाय सोरखारा BTC खौ सालायदोंमोन बे सोरखारा रायजो राजाफोरनि दावगाथायनि खामानि मावनो हायाखै, बेखायनो देग्लाय UPPL आ सोरखार दागोन। जाबाय जे एबार UPPL नि सरकारानो फैगोन, जेसेबां जि नाजा जेसेबां जि बुं बेवहाय माने UPPL नि सरकार फैनाया रोखा जाबाय। थांनाय 17 बोसोराव जाय हान्जाया दोलोआ सरकार सालायबाय थादोंमोन बे दोलोआ जेरैबायदि बेवहाय रायजो राजाफोरखौ जौगानाय खामानि मावनांगौमोन, अननांगौमोन, बे खामानिफोरखौ मावनो हायाखिसै, बेबायदि अननो हायाखिसै। दा बेनिखायनो मोनफ्रोमबो हारिया खुद्रिबाय, मोनफ्रोमबो हारिया दुखु मोनबाय, रागा जोंबाय आरो दिनै बिनिखायनो बेयो UPPL दोलोनि गेजेरजों बे सोलायनायखौ लाबोनो नागिरदों। बिथाङा बुंबावोदि BTC आव सोलायनाया गुबुन हान्जाजों फैगोन होनना गोबाङानो सानदोंब्लाबो नाथाय सोलायनाया UPPL नि गेजेरजोंसो फैगोन। सोलायनाया सोरजों फैगोन होनना बुङोब्ला थांनाय समाव गोबां मानसियानो सानदोंमोन जे बर'जोंसो फैगोन, गुबुन हान्जाजोंसो फैगोन, नाथाय दिनै रोखा रोखा जाबाय जे सोलायनाया बर' एबा गुबुन हान्जाजों नङा, बेयो UPPL जोंसो फैगोन। आरो जोंबो हास्थायखादोंमोन जे मालाबाफोर BPF आ थायै मोनसे समाव जुदि खामानि मावनो हाया जायोब्ला, रायजो राजानि अनसायनाया गैया जायोब्ला, अब्ला थोंजोङै जोंनि ओनसोलनि राजखान्थिया मालायनि आखायाव थांगोन। आरो बिनिखायनो UPPL दोलोखौ दानाय जादोंमोन आरो दिनै UPPL दोलोखौ दानायनि गुबै फिथाइखौ मोननायनि सम जाबाय। आरो दिनैनि समाव BPF निफ्राय मानसिफ्रा सोलायनायखौ लुबैबाय आरो अल्टारनेटिभ हिसाबै जिहेतु बेयाव गुबुन रावबो गैया, ओंखायनो UPPL दोलोखौनो दिनै बयबो सायख'ना लाबाय आरो बिनिखायनो गुबुन हारिनि मानसिफ्राबो लोब बेयाव हाबदों। देग्लायनि बिसायख'थियाव UPPL नो भट होनानै देरहासार खालामनो रायजो राजाफोरखौ खावलायदों बिथां बर'आ। बाक्सा सिमलानिफ्राय गलाब बसुमतारिनि रिपर्ट, बडोलेण्ड खौरां। 21 नं सालबारि समस्तिनि सालबारि महकुमायाव दिनै UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि बिन'द मोसाहारि बिथांनि आर'जलाइ होनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। इलेक्शन कमिसना खाना होखानाय लेखा नमिनेशन गथायनायनि जोबथा बुब्लियाव थामहिनबा 18 मार्च खालाराव बडोलेण्ड खौरांनि सोंथियाव बिन'द मोसाहारि बिथाङा 100% देरहासार जागोन होननानै फोरमायथियो। नमिनेशन होनाय जोंनि UPPL हान्जानि 21 नं सालबारि समस्तिनि बेवहाय जों जे देरहागोना रोखा जाबाय, रायजोआ जे परिबर्तनखौ नागिरदो, बे दिनैनि नमिनेशन होनायनि जे जों रेलि खालामदों बे रेलिनि गेजेरजों नुसारदों होननानै आङो दाबि खालामनानै लानो लुबैयो। रुपहिनीनिफ्राय मनिल दैमारिनि रिपर्ट, बडोलेण्ड खौरां। 22 नं कक्लाबारि बियाबनि बिजाथिफोरा मुसलपुर महकुमानि मावखुलियाव नमिनेशन लाइखौ गथायबाय। BTC नि बिसायख'थिनि नमिनेशन गथायनायनि जोबथा सान एबा थांनाय 18 मार्च खालाराव 22 नं कक्लाबारि बियाबनि बिजाथिया मुसलपुर महकुमानि मावखुलियाव नमिनेशन लाइखौ गथायो। मख'नो गोनांदि 22 नं कक्लाबारि बियाबनिफ्राय देग्लायनि बिसायख'थियाव जुजिलायगोन एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर', बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर जोंस्रां ब्रह्म एबा फैला जे बरगयारि आरो BPF राजखान्थि हान्जानि जानानै गेलेगोन धीरेन बर' बिथांमोना। प्रमद बर' बिथाङा 22 नं कक्लाबारि बियाबनि थाखाय नमिनेशन गथायनाय उनाव रायजो राजाफोरा बरायनाय नुथाया ओरैबादि। नमिनेशन गथायनाय बुब्लियाव रोजा रोजा सुबुंफोरा प्रमद बर'खौ बेबायदि आखाइजों आखाइ गाहाय हामलायनायजों रायजो राजाफोरा प्रमद बर'खौ मदद होनायनि इसारा होनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय कक्लाबारि बियाबनि बिसायख'थिया मोनसे जोबोद खहाब गोनां बिसायख'थिनि जुजिलायनाय जागोनखौ नुनो मोननाय जादों, मानोना बे एखे कक्लाबारि बियाबावनो BPF नि बिजाथि महरै गेलेगोन धीरेन बर' बिथाङा। बिथाङा NDA गबिन्द बसुमतारिनि हान्जानिफ्राय गावदा फैनानै BPF आव आखाइ गोरोबफैयो, लोगोसे बिथाङा BTR नि सासे मैखोम सागानगिरि। बेखौबो रायखांनो नांगोन दि कक्लाबारि बियाबाव गण सुरक्षा पार्टीनिफ्रायबो बिजाथि गसंगोन। समाजा खोन्थासिगोन सोरनि खाफालाव दङ जोबथा मिनिनाय। ओरैहाय 23 नं दिहिरा बियाबाव उदां बिजाथि महरै गेलेगोन मुनसिं ब्रह्मआ। मख'नो गोनांदि मुनसिं ब्रह्मआ BPF हान्जानिफ्राय टिकेट मोनैनि थाखाय उदां बिजाथि महरै गेलेनो थिरांथा लादों। रोजा रोजा सुबुं गमा हानजा सुरनायजों मुनसिं ब्रह्मआ नमिनेशन गथायनो फैयो, बेखौ रोखा खालामदों नैबे नुथाया। बाक्सा सिमलानिफ्राय गलाब बसुमतारिनि रिपर्ट, बडोलेण्ड खौरां। UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि शाहजाहान आलिया 20 नं मथनगुरि बियाबनि थाखाय नमिनेशन लाइ गथायबाय। थांनाय 18 मार्च खालाराव थामहिनबा नमिनेशन गथायनायनि जोबथा खालाराव UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि शाहजाहान आलिया 20 नं मथनगुरि बियाबनि थाखाय नमिनेशन लाइ गथायो।
बिथाङा देरहासार जागोन होननानै फोसावदों खौरां बिजोंनि गेजेरजों। তার কারণে ইউপিপিএলে যে পরিবর্তনের জোয়ার আনিছে সমগ্র বিটিসি অঞ্চলতে প্রস্তাবিত বিটিআৰৰ এই যে চুক্তি আছে এই চুক্তিত আমাৰ যিসমূহ দফা আছে এই দফাসমূহ পূৰণ কৰাৰ কাৰণে যেহেতু ৰাইজক ইতিমধ্যে প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰা হৈছে আৰু তাৰ কাৰণে যি প্লেন এষ্টিমেট তৈয়াৰ হৈ আছে গতিকে এই সমগ্ৰ যে পৰিৱৰ্তনৰ কাৰণে ৰাইজ স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহিছে আমি দেখা পাইছো ৰাজপথত আজি আমাৰ জ্ঞাতে অজ্ঞাতে অসংখ্য ৰাইজ আহি পেলাই আমাক শুভেচ্ছা জনাইছে আৰু তাৰ কাৰণে আমি আজি নিশ্চিত হৈছো যে পৰিৱৰ্তন আহিব আমাৰ মথনগুৰি পৰিষদীয় যি সমষ্টি এই সমষ্টিত আমি নিশ্চিতভাৱে বিজয় হাঁহি মাৰিম আৰু সমগ্ৰ বিটিচিৰ ভিতৰতেই আমি ৰেকৰ্ড কৰিম নিশ্চিতভাৱে। देग्लाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया सरकार दागोन रोखा होननानै फोरमायथियो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सानि सामु हाथाय जायगायाव कक्लाबारि ब्लक कमिटि UPPL नि बानजायनाय मोनसे जयनिं सेरेमनि फोरबो लानाय जादों। थांनाय 19 मार्च खालाराव खुंजानाय बे हाबाफारियाव UPPL नि आफादगिरि थामहिनबा 22 नं कक्लाबारि बियाबनि UPPL नि बिजाथि प्रमद बर'आ नुजाथियो। UPPL नि आफादगिरि प्रमद बर'आ गावनि बिबुंथियाव बुंथिनायनिफ्राय रोखा जायो दि देग्लाय UPPL आ सोरखार दागोन जाहोना बेनोदि 17 बोसोर जेबो सोलायनाय जायैनि थाखायनो UPPL आ सोलायनाय लाबोगोन। লিডার না লাগে বেশিকে মুখ গন্ডাওয়া লিডার না লাগে কাম করা মানুষ লাগে। যোৱা 17 বছর যেহেতু পরিবর্তন নাহিল এইবার রাইজে সব ওলাই আহিছে যে আমাক পরিবর্তন লাগে আৰু UPPL যে সরকার গঠন কৰিব এটো নিশ্চিত হৈ গৈছে। बिथाङा सामु हाथाय ओनसोलनि दावगाथायनि खामानि मावनायनि बिबानखौ लागोन होननानैबो बिथाङा फोरमायथियो। এই সামু হাথাই অঞ্চলৰ উন্নয়নৰ দায়িত্ব আমি লৈছো। আপোনালোকে ভোট দি জিকাওক। ইয়াত উন্নয়নৰ কাৰণে যিখিনি কথা কোৱা হৈছে অডিটৰিয়াম লাগে, ব্লক ডেভেলপমেন্ট অফিস, ৰাস্তা পদূলি এইবিলাক কাম চৰকাৰে কৰিবই লাগে। আপোনালোকে খুজিবই নালাগে, ক'বই নালাগে। যিখিনি কাম কৰাটো কোনো ডাঙৰ কথা নহয়। আৰু ইয়াৰ লগতে মই কৈছো প্ৰত্যেকটো সেলফ হেল্প গ্ৰুপত চৰকাৰ গঠন কৰাৰ পিছত ভাৰত চৰকাৰ, অসম চৰকাৰ আঁচনি মিলাই পেলাই আমাৰ বিটিআৰৰ আঁচনি 3টা মিলাই পেলাই ৭৫,০০০ পৰা 1 লাখ কৰি টকা দিয়া হ'ব যাতে আপোনালোকে ডেভেলপমেন্ট কৰিব পাৰে। মহিলাসকল আগুৱাই যাব লাগিব। পুৰুষবিলাক অলপ চলপ টকা কামাইছে, মহিলাও কামাব লাগিব। পুৰুষে কামালে পইচাটো পুৰুষে খৰচ কৰি দিয়ে, কিন্তু মহিলাবিলাক কামালে পইচাটো কিন্তু ঘৰত ৰৈ যায়। আপোনালোকেতো জানে, সেইকাৰণে বেছি গুৰুত্ব দিব লাগে মহিলাসকল। बिथांनि नुजाथिनायाव NDA, ASBPF, XPF बर' आफादफोरनिफ्राय गासै सा 200निबो बारा सुबुंफोरा UPPL आव आखाइ गोरोबफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। लिबिस बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मथनगुरि समष्टिनि गण सुरक्षा पार्टीनि बिजाथि इब्राहिम आली बिथाङा 20 नं मथनगुरि बियाबनि थाखाय नमिनेशनलाइ गथायबाय। थांनाय 14 मार्च खालाराव थामहिनबा BTC बिसायख'थिनि नमिनेशन गथायनायनि जोबथा खालाराव इब्राहिम आलिया नमिनेशन लाइखौ गथायो। बेवहाय ब्रजेन महन्त बिथाङा गावसोर देरहासार जागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। मथनगुरि समष्टिৰ বাবে আমি ইব্ৰাহিম আলী ডাঙৰীয়াৰ নমিনেশ্যন ইয়াতে আমি প্ৰক্ষেপিত কৰিলোঁ। অৰ্থাৎ গণ সুৰক্ষা পাৰ্টি, সন্মিলিত জনগোষ্ঠী ঐক্য মঞ্চ আৰু অবৰো বিভিন্ন জনগোষ্ঠীয় যি সংগঠন সেই সমূহ সংগঠনৰ উমৈহতীয়া প্ৰাৰ্থী হ'ল আমাৰ ইব্ৰাহিম আলী। নিশ্চিতভাৱে আজি পৰিৱৰ্তনৰ বতাহ বলিছে এই BTD এলেকাত। যোৱা 15টা বছৰে হাগ্ৰামা মহিলাৰে যি অপশাসন চলালে সেই অপশাসনৰ বিৰুদ্ধে আজি নিশ্চিতভাৱে 70% অবৰৰ লগতে আমাৰ দুখীয়া নিষ্পেষিত নিপীড়িত যি বড়ো ভাইসকল আছে তেখেতসকলৰ ভোটৰ জৰিয়তে আজিৰ তাৰিখত নিশ্চিতভাৱে হাগ্ৰামা মহিলাৰ ইয়াৰ পৰা উৎখাটিত হ'ব। আৰু আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই হাগ্ৰামা উৎখাটিত হোৱাৰ কাৰণে তেওঁ উৎফুল্লিত হৈ তেওঁ ভাবিছে হয়তো তেওঁ এইবাৰ UPPL চৰকাৰ গঠন কৰিব। নিশ্চিতভাৱে সুকীয়া বড়ো ৰাজ্যৰ দাবীদাৰ কালিলৈকে থকা সেই বাল্মীকিজন আজিৰ তাৰিখত ৰত্নাকৰজন আজিৰ তাৰিখত বাল্মীকি হ'ব নোৱাৰে। গতিকে নিশ্চিতভাৱে আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াও ইয়াত চৰকাৰ গঠন কৰিব নোৱাৰে। গণ সুৰক্ষা দলে নিশ্চিতভাৱে সকলো জনগোষ্ঠীয় উমৈহতীয়া যিসকল প্ৰাৰ্থীৰ জৰিয়তে ইয়াতে নিৰ্বাচিত হৈ আহিব তেওঁলোকক লৈ হীৰাখৰণীয়াৰ নেতৃত্বত আজি এই BTC পৰিষদ গঠন হ'ব। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। जोबनायाव बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबबाय। गोजोन्थों।